बयखौबो खुलुमबाय आंनि मुङा Emmas.Wisdom आङो सासे फोरोंगिरि आङो गोबां YouTube चेनेल नायबाय बर'नियावहाय नाथाय आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय जे बाथ्राफोरखौ रायज्लायनो जे बाथ्राफोरखौ खोन्थानो हास्थायदों बे बाथ्राफोरखौ आङो नुनो मोनाखै जायनि थाखाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बे बाथ्राफोरखौ खोन्थानो आरो बे बाथ्राफोरखौहाय नोंसिनि गेजेरावहाय लाबोनो आङो दिनै गोसोआव सानबाय थानाय जे गोसो इसिंनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हास्थायदों बेनिखायनो आं दिनै Emmas.Wisdom चेनेलखौ बेखेवबाय आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा इसोरनि बाथ्राफोरखौ फारि-फारियै नोंसोरो खोनासंनो मोनगोन बे चेनेलनि दुवारै नोंथांमोनहा गोबां आयदाफोरखौ सोलोंनो मोनगोन जेरै बासायजानायनि सोमोन्दै आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्टनि सोमोन्दैहाय बेबायदिनो इसोरनि सोमोन्दैहाय आरो गोबां थाखुमानायफोरखौ नोंथांमोना खोनासंनो मोनगोन जोंनि बर' माहारियाव गोबां इसोरखौ गिग्राफ्रा इसोरनि रावखौ सोलोंनो हास्थायदों आरो बुजिनो हास्थायदों नाथाय समावहाय जोङो खाबुखौ मोना आरो समावहाय जोङो इसोरनि रावखौ जोङो बुजिनो हाया आं दिनै बे चेनेलनि दुवारैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय फारि-फारियै खोन्थानो आङो हास्थायदों जेन' नोंथांमोना इसोरनि रावखौ खोनासंनायजों लोगोसे गोसोआव दुंगाखांनाय मोननाय बायदि आरो इसोरनिफ्राय बोरखौ मोननाय बायदि बेनिखायनो अनजाग्रा लोगो नोंथांमोन अन्नानै बे Emmas.Wisdom चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नाय आरो जेब्ला नोंथांमोना नायगोन खोनासंगोन नोंथांमोनखौ इसोरा बोर होगोन आरो इसोरा नोंथांमोननि जिउआवहाय थुलुंगाखांनायखौ होफैगोन आरो नोंथांमोनहा गोसोआव सान्थिखौ मोनगोन बेनिखायनो बे चेनेलनि दुवारैहाय नोंथांमोनहा गोबां इसोरनि रावफोरखौ सोलोंनो हागोन दा बे बोथोरा बर'दिननि बोथोर आं नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि गोसोनिफ्राय गोसो इसिंनिफ्राय बयनिसिमबो बे फोरबोआवहाय हामलायनायखौ जासिहरो आरो इसोरा बयनोबो मोजां गोग्गो देहा होनायजों बे गोथार फोरबोआव बा बर'दिनावहाय इसोरखौ रंजानो हाथों आरो इसोरखौ बाख्नायनो हाथों आरो सान्थिया नोंसिनि न'खर आरो नोंसिनि जिबनाव सफैथों दा 24 आरो 25 अक्ट'खालि आं नोंथांमोननि गेजेराव सिगांसिनथारनो बर'दिननि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनि रावखौ लाबोनो हास्थायदों बेयाव जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय आरो जिसु ख्रिस्टनि सारिजानायनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव बेखेवनानै बुंनो हास्थायदों बेनिखायनो अनजाग्राफोर बे 24 आरो 25 अक्ट'खालि नोंथांमोना बे इउटुबनि चेनेलनि दुवारै इसोरनि रावखौ फारि-फारियै खोनासंनो मोनगोन मानो जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैयामोन आरो जिसु ख्रिस्टनि फैनाया नंगौबैथारै बे हिस्टरिकेल फैक्ट होननानै नोंथांमोना खोनासंनो हागोन बेनिखायनो बे 24 आरो 25 फैगौ सानसिम इसोरा बयखौबो मोजाङै लाखिथों आरो बोर होथों बयखौबो खुलुमबाय